फैलायबाय लोगोफोरना एबार हेल' लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ नै माबायदि जादों जोङो दासो थांसै रा थांगासिनो दं लिबु जादों दा फैयाखै मिथुन जालांबाय मानसि बाखिना मोजां दा मानसिया फैखागोन र' नेथ' नांगौ रा दैसे हेलौ दै जमथानांगौ फैदो मिथुननि लाइफआव गदि फैगोन र' दै जहब नामा सिनि हिसाबै आंहा नै सासे बे लाइक हरजेनबाय ना उनैसोबा फैसिगोन एबार सासे लाइक फैनानै सानै फैजेनबाय हनै हेल' लोगोफोर फैलायबाय नै जों मोनसे भिडिअ लानानै दिनै जाखावनोसैलाय लिबुजों नुवाखै नामा लोगोफ्रालाय आयौ खनायाव सानायखौ नुवाखैलै ओरै हनै दिमसारि जानायल' जानाय नङाबानो जिन्दागायानो गैया जानानैसो एसे फुंफिनबावबाय होनदो ओरै थाफैब्रा खाथिजों होमबासो नुहुरगोन ना हनै लोगोफ्रा औ खालि जानायल'खा जोंना नै 16 जन फैबाय ना हनै हेल' गाइस हेल' कमेन्ट करो नै लिबु आबा मजा नोंनि लिबुखौ नुवाखैथ' नै आंनिखौसो नुदों नै ओंखाम जाखांग्रो मोनग्रो डाइरेक्ट फैखाबाय जोंना लाइभआवसो फैखायो रावखौबो मिथिया बेजाल गैया जोंना डाइरेक्ट जानायल'खा आंबो नुजानि आरोना आं एसेल' नुगोन नायथारना 34 ओमफ्राय प्ले नोंलाय आं थांगासिनो दं रै खनाजों एलाय नोंलाय नुदों नोंखौ ओरै थाबासो नुगोन होमबा नै ओरै थांदों एसे जाबाय हा ओरैहाय थानांगौ आरो ना मा होनदों दे मिथुन नोंबो फैया नामा अफाय थांनांगौ जालायखो मिथुन नोंबो फैयो नामा सोरगो रायजोआव सोरगो रायजोआव थांखांबायना आङो गबाय जोंना 12थायाव गयो मा बुंदों लाइभआव नामा नुवासै एसे नाहरदों मा होनदों हादरमोनजों अफाय हादरमोनजों थांनांगौ अफाय थांनांगौ जालायखो हादरमोनजों अफाय थांनांगौ 85 मोनफैबाय नै Please everyone comment today we are live with girls eating lemon sisi lemon हाफ्रुनाय होनो बेखौ लेमन भाजा बिदियासो गोथाव ने अफाय थांनांगौ होनदों अफाय थांनांगौ दिमसारि हादरजों अफाय थांनांगौ होनदों बुजियाखिसै आं हादरमोनजों अफाय थांनांगौ होनखो फुटबल गेलेनो र' कमेन्ट खालामहर दे खिथाहरफिन दे मानो मामोन बल गेलेनो अफाय बल गेलेनांगौ जाखो फरायसाया सोरगो माया फैदोंलाय माया ओरै फैनै कमेन्ट हर आं फरायनो मोजां मोनो कमेन्ट करो सिनिजों नङाबा जानो हाया आयु सिनि सोंबो जागासिनो आं गाइस कमेन्ट करो कमेन्ट बे डेन्जार साइज नै नायदो जाखावजोबोल' एकदम जायो सबायमाया बेना होनो सबायमाया सिनिजोंसो इदि खालामसै ओमफ्राय मा लिरदों बाय मा जादोंलै सना मोननो हा आंनिसो बियो आबरसमिया आंनिसोनो आंनिसो बियो आइ थैबाय ओरैना जाखो गेजेरना रेड कालार गाननाया सोर जिनिसखौ आंनिसो होनखो हनै बेलाय सिनि जागासिनो आङो माथो नुवाबो सिनि जायो आरोना बियो जायोलै गासिबोनो होनबालाय आबरसमि जायोलै गासिबोनो होनो होमबालाय नैबे आयं आबो जायो आयं नोंबो जानो हागौ आं सिनि जादों आयं नोंबो जानो हागौदां ओरै फैलाय ओरै दाबो मासो जागोन ना सोरियो गोखैया गोलैगोन आंनाव मा होनदों मेलन बिबोनांखौबो लागोन र' बिबोनांखौबो लाबावसै थैखाबायलै सोर जाखोदो बेयो मिलन नार्जारि अबेनिफ्राय सोर मा नाम मिलन नार्जारि मिलन
मिलनसो मिलन बावबाय आं मा गामिनि जाखो मा रायजोनि नोंलाय सिनिखौ बिदि जानांगौनो गासिनो सोर मा जालायखो नै सासे गोसथोनायजों रायलायनायनि जाव जालायबाय ओंखायनो जों रायलाया ओंखायनो जों लाराया जों खालि टाइम पास खालामनोबा बिदि जानाय लोंनाय चिरां बय वाव चिरां बयनो हनै होमबा नैबे चाप्रिखौ लांफादो नै जाट आपुन छापरी नहीं है नैबे चिरांनि लोगो आरोना नैबे सानै नैबे सासेया नोंसिनि बेस्ट आरोना बिसोरो नैबावसो दंमोन टेबोलावसो दोननांगौ होमबासो मोजां जायो खालि जानायल' जोंना रावबो जेबो गैखाया नोंसोरलाय बानि नौ नै जों दा खोन्थाबारनि खोन्थाहरदो नों खोन्थाहरदो मोजां जोङो क'क्राझार जिल्लानि नास्रायबिल गामि सराइबिल बाजार गसाइगाव जिल्ला मोजांखौनो होनखाया एसे मोजां खिथाहर एसे मोजाङै ओंखायनो माबा क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय हा आयु रागासो मोनो गिदिर मोनलै आं गियो बिदि स्टिकारजों रागा जोंनायखौ गिजादों जों क'क्राझारना गियाना स्टिकारजोंखौ खिन्थु आं एसे गियो आरो फैद्लाबायना बुदला फैबा दानि जुगावहाय एव होनना सफैयो जों थांगौमोन सफैयो दानि जुगाव आं गियो नों जाला आरो Please everyone comment, okay? हि स्टारि गोनां दायो मेलन हाब रागा जोंबाय नामा सोलोंलाय रागा जोंनालै बारा खर' गावनानै डाक्टारनाव थांबाय खर' दांनानै डाक्टारनाव थांबावबायसो खर' गावबायसो ना गावखो खर'आलाय मा लिरदों बियो अनुष्का ब्रह्म मा खालामदों नै लिबुसो जाफैदों दे लोगोफोरजों एकदमबारे नै बिब' बिनानाव दं आरो ना ओरैहाय नै सबाय लिबु जाफैदों आरोना दिनै नोंना मा जालायखो आंनालाय नोंना मा नोंना जालायखो मा नोंना जालायखो चिरांनि बस जों चिराङाव थांनो मोनाब्लाबो चिरांनि लोगोफोरजों रायलायनो मोनो हनै जोंना चिराङानो मेरला चिराङानो मेरलानो नोंबो सिनि जादों हनै मा खालामनोलायखो बेयो खर' बावदोंमोन दै मा बिलाय खर' बावदोंमोनलै होननाया खर' गावदोंमोन माने खर' गावदोंमोन नोंना खर' गावदों आरो ना एक्सिडेन्ट जानानै हाय बेस्रा क्या बोला है ओंखायनो बारा गारि सालायलाबाय ना खर' गावो आसोला हिनजाव लानाय ना लायैखायलै होद हिनजाव लायाखैरा आसोल गावखौनो नोंबो खबर मोनगौमोनथ' हिनजाव लाबाना खिथावसै हिनजाव लादों नामा बेयो बे हिनजाव लायाखै लाहां What the Zoman जमेन माने माने टुगेदार जमेन आरोना जों ज पिपोल होमबा बुजिगोन थाबनो टुगेदार नामा देरा मैयाहाय 500नि गोजौआवहाय लाइभ फैदोंमोन आरोना दिनैहाय एसे खम जादों माने रावबो बिदि सानसु सांग्रा लाइभ होग्रा नङा नालाय जोंसो फैलायबाय ओरै दिनै सानजु समाव ओंखाम जानांगौआवनो जों गोखै जायो आरो उदैया गलमाल जानानै दंना मेलना मैया फैयाखै आसोला लाइभआवहाय रागा जोंदों आं फैयिनि रागा जोंदों आङो मैया चिरांनि लोगोफोरखौहाय माखासेखौ लाइभआवनो फैयाखै मैया आंजोंहाय रागा जोंदां जोगो मा दिखेर हनै फरायदों हनै मा लिरदों बेयो What language are you speaking? Hindi. We are बड' लानो ना बिनिथाया फैलायबाय We bodo, we know इंराजि मेलन बावदों गैयालै I am the only one बड' नाबिनिथा ब्लग हेल' मैया फैदों बिथाङानो नै दिनैबो फैलायबाय सफैनो हालायबाय जोंना ओरैबायदि बियो नै बे ओरैबायदि नों फैबाथाय जोंना बिब'ना बिनानाव जायो मिथिला जायखुनजाया सोमोन्दोआ देरसिना मादि मिथिला गासिबो समान समब्रा समब्रि ब्र' बे बेलासियावबा बे फुङाव एखे डेटआवनो नाबिनिथासाबो बिदिनोलै हाबा जानायसो ओंखायनो गिलायलाङो आं उन्दै सोरबा मा होनलाय फरायदलाय जा गोथाव जादों माथो लिबुखौ नोंसोर जानायखौ नुनानै जानो लुबैबायलां जायथा नै एसेल'सै नै जायोबा फैद' केमेरायाव दंहरलै एसे आरो स्पिकिं बर' होनो I speaking we speak English together We speaking Mother India We are very naughty right We are very naughty सिंनि गैलालै माखौ जाबावनांगौ ने Very naughty Yes we are speaking Bodo language type
community we are mother India mother India father India sansै ना दे मोजां कमेन्ट हर आं फरायनायनि फरायनायसो कमेन्टखौ एबार ने जों ओरै हरिजन्टेलसो लानांगौमोन नों गफ्र लादो गफ्र जायोना जाया लोगोफोर खिथाहरसाय गफ्र माने वाइड एंगेल जाब्लासो लाजागोन औ गफ्रलाय ना वाइड एंगेल दसेन बाराय दसेन खमायो बाय माथो जालायखो ना बिनि थायालाय बाय जालायबाय नै नोंना लोगोफ्रा नै जोंना नायदो ना बिनि था नोंनि लोगो बिसोरो सानैबो मानो थांनो नागिरखो र' नै नोंनो एसे लाबोदोंमोन बेखौ ना बिनि था एसे सोलाहरदो ना एसे हरलाय दादा एसे सहर एसे आइ बिदि गजोब्बाय दे हब हालौदों अखा दोमैदों नोंसिनिथिं माबायदि बोथोरा लोगोफोर जोंनि अखा दोमैनायखौ नायनो न'आवसो नुबाय हनै मेल'ना हनै थोस जाबाय खुलुमबायनो नमस्ते आरोना बैयो हिमाद्रि देखानो नमस्ते खुलुमबाय नोंनो ने ओमफ्राय बैयो नबनिताया हनै न' होनदों येस मिलन नार्जारि थोर्सनो थुट्स आइदै हिथ' गोसा है दन्थासनिलै दादा मिथुंगाया खाथियाव लानांगौ from which place you are नों मा प्लेस होनोलाय दादा मिथुन जोंना मा प्लेस नास्रायबिल गामि सराइबिल जिल्ला नास्रायबिल गामि नोंखौ लांदो सोरबा लांथ'वा बेखौ लांथारनांगौ लांनाङा दे कमेन्ट हर दादानि लोगोफोर ओंखाम गोरलै गैला नामा सोरनाबा ओंखाम गोरलै दंबा खबर हर गोदोनाखौनो नुवासै हनै दाना माबासो जाबाय नै बिदि जायाना क'क्राझारनि आलदा एसे नङा क'क्राझारना डिस्ट्रिक्ट आरोना ओमफ्राय जोंना गामिया नास्रायबिल बुजिबाय नामा नोंसोर सराइबिल आन्दारनि सिङाव थानायब्रा सराइबिल आन्दाराव थानाय आं खोन्था रोङाहाय दा बिसानाखौ 70 लुबैदोंलाय दहाय थांलायबाय दा 100 बेसेबां थांदोंमोनलाय 100 दा फैसिगोन आरो बिसोरो दिनैहाय लाइभआव इन्ट्रेस्ट जायाखै गान खनगोन लोगोफोर दिनै गिटार दादा मिथुन जों बरिया खनगोन आरोना नोंसोर नायबानो जाबाय मा गामिनि माबा सराइबिल बाजारा सराइबिल गामिया नास्रायबिल थांबा थांनो मा खोन्थाखायो नै दाना नङा बाजारा सराइबिल ने लेंग्रा बाजार दाना लेंग्रा बाजार जाहैलाय मा हनै नास्रायबिलनि जों नास्रायबिल मेन गामिया नास्रायबिल जों आरो जों जानायखौ बावा थाब गोसोखांनाय जालायबाय मा गामिनिनो प्रम' बेबो सिख्लासो जों चाइना इण्डिया आइदि मैयाहाय आंजोंहाय लाइभआवहाय मा होनदों बाय जोबोर गोथाव दाम गोसानि गारि बायनाखौ रोजाब दाम गारिनि गोसाखौ दाम गोसानि गारि बायनाखौ गाना लिरथायना बोरै खनावो लिरथायना हर खनगोन लिरथायनानै हरलायदो गाना ससे कमेन्टआव लिरना हरलांबासो खनगोन दा इन्स्टायाव लाइभ हैनोसै आंहा इन्स्टायाव नोंथांमोनाबो इन्स्टायाव नायदो लाइभआव फैबानो जाबाय कमेन्ट खालामदे जालालै दोनद' इन्स्टानि आइडिखौ हरदे इन्स्टानि आइडिखौ कमेन्ट खालामहरदे बे टेप अफ खालामना हरदे इन्स्टानि आइडिया दं बेखौ टेप खालामहरदे गोखा जाजोब्बायथ' बारनिखौनो नाय आंनियावनो आंना बारा फैया 17ल' फैयो इन्स्टानि आइडिखौ नेबाव हर नङालै इन्स्टानि आइडिखौ नायदों गाइस नै एबारहाय लिंक खालाम फल' खालाम नै लिंक आंखौ फल' खालाम फल' ए मानसिफ्रा फैबायदां जोंना इन्स्टायावहाय डाइरेक्ट ब्लग होखायो आरोना बियो नायदो इन्स्टानि साफ्रिसो इन्स्टाखौ नाय लोगोफोर नाय नोंना फैजेनबाय नै 100 जन फैखाबाय नै लाइभआवहाय सासेबो गैया सासेबो गैयानो नो रिप्लाइ Anjan Kaman hi Kamaria la chiquere Anjan Kaman no reply हनै सासे फैदोंथ' आचिक बानाया नों फैनायनो आं माबायावनो माबा जाहोग्रोबाय लिबु ओमफ्राय बे इउटुबाव माबा होगासिनो लाइभ होगासिनो नायनो सोर रिप्लाइ हरदों बहाय र' रिप्लाइ होआखैलै जइन जानायसो वेबसो खालामदों नै 6 जन फैबावबायसो आंना नो रिप्लाइ होनदों नो रिप्लाइ मा रिप्लाइ होआखै जाखो सोर नो रिप्लाइनो एसे बुंसै
मा नेम इन्स्टाना ना Instana wukse bolone. खोन्था Kita deh Instana. गोरान बर' गोरान बर' Geran borono. गोरानसोलै Dede idea kita udah nomor kita yang tape kalam sini. आं रोङालै मारै होयो बेबा अब लोग खाना खाया है क्या? अभी तक नहीं खाया है। अभी तक नहीं खाया बाद में खाएगा मतलब हम लोग 1-2 बजे तक अंदर में खाते हैं 1-2 बजे के अंदर में खाते हैं हम लोग लिबुआव डाइरेक्ट हाबबाय आरोना नहीं ब्लगारफ्रा नायदो एबार लाइभआव फैलायबाय इसेयाव नै बे दारि गोनाङा बे इउटुबार आरोना सोर आरोना बियो सोर बियो आयु आंना लिपस्टिकआ बोरै जाखो सोर बिलाय आयु गोरानसोलै नै बेना नामा गोरानसोनो सोरनि गोरान र' हंगार नै बिनि लाइभ इन्स्टानि माबाया गोरानसोलै बिनि इन्स्टानि माबा नामा आरोना बेना रसमनि नार्जारि ओमफ्राय बेना आंना इन्स्टा गैया आंना इन्स्टा दं भिडिअ गैया ओमफ्राय इन्स्टा गैया आंना आप लोग कहाँ से हो हम लोग कोकराझार जंगल रायमोना के अंदर में रायमोना जगह से है हम लोग हाय खालाम दो ने हम लोग कोकराझार डिस्ट्रिक्ट पे है मतलब हम रायमोना नेशनल के अंदर की साइड में है तो हम लोग को बोल रहे हैं हम लोग मेन जगह पे मेन जगह क्या बोल रहे हैं नसराइबिल बोलते हैं हम लोग नसराइबिल हॉस्पिटल सामने में होता है नसराइबिल हॉस्पिटल की कोना जगह में तो नहीं है अंदर पे कोना है अपन लोग का कोना है जगह था माने Instagram bahagia मोजां मोना आं आयो मोजां मोना ने मेरा दिल भी टूट गया रे कितना Insta होग्राया नै दुखु मोनबाय ना नोंसो मानो मेलन ब्ला जामायना बेनो खावसेयाव दं नै बिखाया खावसे बिदों नोंनिखौ नै बे बख'जानाय मोनबा ओरै गारहरसिगौमोन आं इन्स्टा बाहायग्राखौ सेलाय नो इउटुबारफ्रा आंना इन्स्टा गैखाया लोगोफोरना ओमफ्राय बे इन्स्टा बाहायो आंनि लोगो जाहैबाय मेलन नोंखौ नै सेला नै आं बे मेलन होननायखौ सिखाया आङो चिरांनिसो है ना इसलिए नों लाइमोन बन्द'सो जाखोना माखोरा लाइभआनो बन्द जाबाय इंराजि सोरबा कमेन्ट हरनानै लाइभआनो बन्द जाबाय बेना इन्स्टायानो हें जाबाय आंना आं जा रागा सोंबायहाय नोंसोर ओंखाम जादोंना जायाखै नोंसोरो ओंखाम मा ओंख्रि जाखो खिथाहरबानो जाबाय दे कमेन्टआवहाय आं रागानो हालासै बे मेलनखौ मेलननि बिखा खावसे हरनानै सेयासै हरै बेना जों दहाय सोरनाव माबा जाबामोनलाय फुरि जाबामोनलाय दासैलै हरदो अब लोग इतना आबैना पर खेती है बात खेती है हाँ हम लोग बोडो ट्राइबल का है ना इसलिए हम लोग बोडो बोडो नहीं बात करेगी तू क्या करेगा क्या करेगा हम हिंदी समझता है सब कुछ समझता है फिर भी मा ओंख्रि जाखो मिलन नार्जारि आयौ मिलन मा ओंख्रि जाखो जाबायलै नै हनै हिंदी से बोलो ना हिंदी से बोलो एबार हिंदी से तो बोल रहे हैं हम लोग थोड़ा हाँ मेरा दिल ठुम ले गया है मेलोन ले गया इसलिए मेरा दिल खौसी गया है टूटा फूटा हो गया नै बेजों देखाव नांगौ मिलन इन्स्टा बाहायग्राखौ फैया होननायनि मिलौना दाय जाथारबाय हनै रागानो हालासो आङो इन्स्टा लोगोफोर आंनो बाथौ लावथाल मा होनलाय लावथालसो नै मा लावथालसो बिलाय लावथाय माने लाव होनखोना माखो बेबा लावथाय ना लावथाय बोले मा जालाय नों गरसे दोंनो आं बैखौ जायोलै बे मानि हनै मेलना रागा जोंबाय हनै चकलेट जागोन मेलननो चकलेट दंहोदो आंनो लोगोआव दंखायोना मिलन जादोंनो क्या बोलते नि मुझे बोरैमोनलाय बिदिखौ मा होनोमोनलाय बिदि रागा जोंनाया बोरैमोनलाय आं गियालै नोंखौ गिया नै मेलन नोंखौ गिया एकदमबारे लाभ चकलेटसो मोनबावबाय हनै आं रदे लोगोफोर फन मने लोगोफोर हरदों सनामोन थां थाब फैफिन मिलन नों थांबासो आं नोंखौ नेनानै दं नों फैबा नों थांबा आंहा जा खुसि देग्लाय मानसि नुदों ना माथो जों खुसि नुदों दा सिख्लाब्रह्म बाय दा मोनायाव लोगो मोनसिगोन एकदमबारे आंना मोनायावसो हारसिं जायो नालाय लाइभआ बाय नुसैखौ वेलकामसो न'खौ राबसिगौ दा सोरबा हाबो वेलकाम फटनिफ्राय बारायबा वेलकाम मोनसैब्रा वेलकाम लाइभआव फैयाखै नामा
ओरैसो नांगौ ओरैसो साबसिन जायो आयु ओंखाम जाला नोंसोरो फैगोन जाबाय नावनो वेलकाम लोगोफोर वेलकाम हा नोंसोर ओंखाम जाला दाहाय जागोन ओंखाम जानो बुंबाय माबा जानो लेबु जानो नै मेरना माबा नुसिना नोंना दिनैनिफ्रायनो आं नोंनिसो माथो बेलाय लेखा गोमो गाननायनो आं ये दे गोरजिया थाफैदो जोंनाव आं अमा बिमाखौ जावबाय होनदाना मा लानो खय बिगा माबा दं होनदोंमोनलाय जोंना माबा लाखागोनबो आं लायखागोनबो आं दे बिसिना बिब' बिनानावसो दं फंबाय बिदा गैया औ ओंखायनो गोरजासो लाखियो गोरजासो लाखियो ओंखायनो चिरांना गोरजा थाफैनो हागोन क'क्राझाराव ओरै क'क्राझार सोलिखायो चिरांनिया क'क्राझाराव गोरजा थाबा खम फेमास जागोन बे फैनांगौ 25 बिगा मा होनदों नोंना फंबाय लाफा आं मिंखि मिजिक मोनो माने आं नोंखौ मोजां मोनो मिंखि सोरखौ ओइ आं जाया होनखाबाय ओंखाम जाग्रा मानसि नङा आं लिबु जाग्रा मानसि गोखै गोला खाजा खुजु जाग्रा मानसि आं आदोन कमन बे बर'सो जागोनथ' बियो मिंखि मोजां मोनो आइ लाभ इउ टु होनहरनांगौरा नों ओंखाम सङाखै ओंख्रिल' संदों ओंखाम जानो लालै बारा ओइ लाम मसिं लाइबा बर'जों मा लिरदोंमोन ओइ लाम मसिं होनो गोरजिया होननाया मिनिबायसो ओइ लोममुसोंनो अ लाइब्रेसनो ओमफ्राय मा लिरदोंमोन मेलना नोंसिनि दंनै गोरजिया होनना मिनिदोंहाय हाथायखौनो नै बिदिनो देखाना हैजोबगोन आंनो मिनिबावबा गोरजिया होननायखौ मिनियोसो आइदो दालै बे मानो मिनिदों नोङो मिलन नोंखौ थांनानै होनोसै आं नङाबा बाराबानो ओमफा I am missing You missing? I don't know missing. I don't know how to speak missing. गोजां खोरा टमी बुदां जोंना टमीखौ नायसाय माराम जालना अब मिसिंग का है क्या आप हिंदी पढ़ सकते हैं इधर हिंदी में कमेंट कर सकते हैं या लड़की को कहती हो हाँ अच्छा लड़की वो लोग हम लोग का ट्राइब का नहीं है मतलब वो लोग भी बोड़ो ट्राइबल का बनाता है ना इसलिए हाँ मुझे भी अंग्रेजी आता है मतलब वो लोग भी हिंदी आता है ना इसलिए थोड़ा बचत कर रहा था हम लोग हिंदी नहीं बात हम लोग हिंदी बात नहीं करते आपका नाम क्या है मेरा नाम है मितुंजय नर्सरी ये मेरा चैनल है ना इसलिए मैं लाइक किया था मैंने आज यहाँ पे आ गया था हम लोग थोड़ा वो खाने के लिए नींबू खाने के लिए आया था इसलिए हम थोड़ा बचत कर सकते ऐसे बोल रहा था यार बाय बाय इम्बी गिला ने लाज मिलो ना इम्बी गिला ने सिखना मरसाय मोबाइल नंबर से मोबाइल नंबर दे मिलो ने मोबाइल नंबर दे इम्बी सेना होदे बिने इम्बी सेना हरा इसलिए इम्बी दे नों हरि बिफार खौनो सोनांगौ औ नंबर होदोरा नंबर बिदो दे मिलो नंबर हरबाय आंनो मिलो होबाय अब बीए कंप्लीट हो गया क्या नहीं हो गया बीए कंप्लीट हो गया है बीए कंप्लीट खत्म बीए कंप्लीट डायरेक्ट चाकरी मिला है मेरे को गैस ऑफिस में चाकरी मिला है बीए खत्म बिजनेसमैन है ये बिजनेसमैन क्या गैस ऑफिस पे बिजनेसमैन कंप्यूटर फटाफट करता है कंप्यूटर मैन टाइपिंग करता है क्या जॉब है अरे ऑफिस में करते हैं ना गैस का हाँ गैस असिस्टेंट मैनेजर बुकिंग का नहीं गैस ऑफिस में काम करता है वो असिस्टेंट मैनेजर है सुना है क्या मिलो नर्सरी मिलो नाम दे हरमा खा गुरु नंबर लाय नंबर वो ना है भी ओ है अंजन कम है बोल रहा है ना हाँ है अच्छा है तो है बोल रहा है ना
मिसिंआ माबायदि मिसिं मिसिं गार'फोर दां गार'फोर मिसिं आरो मिसिङा गार' गार' फैलाय दाखालि माबायावहाय सना दबायाव फैनाया गार'फोर जों फट' लाफानाया मिसिंआ बिसिनिनो औ मिसिं बेंगलाव हुर हुर जोंनाबो दंमोन ना जोंनि स्कुलावबो मास्टार ये लड़की का नंबर दे दो ना अरे नंबर मिलेगा नंबर मिलेगा इंस्टाग्राम मबाइल लाया आङो मबाइल लाया होनहर इंस्टाग्राम बता दो इंस्टाग्राम इंस्टाग्राम नहीं है यहाँ पे नहीं मिलेगा इंस्टाग्राम इंस्टाग्राम में मिलेगा इंस्टाग्राम है मेरे पास मोबाइल भी नहीं है मोबाइल नहीं है टैबलेट है उसके पास है मेरे पास नहीं है मेरे पास ही नहीं है ये टैबलेट है मेरे नाम दो नंबर हर बाबू होया कैसे बुंबाय नो फाइस नाम्बार लाय कहाँ नंबर नहीं दिया है कहाँ दिया है नंबर नहीं है कमेंट तो नहीं है ना ये देख बारबाय दावखो ये देख बिशन है हराखैलै आईडी बेस्ट हो ना आईडी बेस्ट ना तुम्हारे उसका आईडी चाहिए क्या मेरा इंस्टाग्राम नहीं है कृपा नजरी बुरबेक ऐसा बुरुन्ने कुमराय हुंदे बोरे रोजा बुजिला बायबा नङाले मिसिं नङा दांलै बियो बर'सो दां अच्छा ओमफ्राय हिन्दीसो रायलायबाय यस वो नहीं यस मुझे लगता है तू मिसिंग नहीं है आप ट्राइबल का कम्युनिटी का है बोडो है शायद रात में भी हम लोग लाइव था हाँ मेरे से जो लाइव करेगा ना वो लोग लड़की लोग आता है उसके साथ हम वीडियो बनाने के बाद वो लोग लड़की आते हैं वो लड़की लोग का लाइव भी किया तो लड़का आता है कैसा हो जाता है इतना पागल की तरह कमेंट करते हैं मेरा माँ बोडो है बाप मुझे like पता है तू मिसिंग नहीं है आप शायद क्रॉस है क्रॉस मतलब एक बोडो है एक मिसिंग है क्रॉस क्या है तुमको मुझे लगता है मिसिंग बिदिखौ मा होनोमोनलाय अरे हाफ बोडो होगा हाफ नहीं होगा नहीं डिसी डीसी होता है ना हम लोग क'क्राझार का या चिरां का या बेंटल का या यस नो यस हम लोग ऐसा नहीं है हम लोग क्रॉस डीसी भी नहीं है हम लोग मिक्स हैं प्योर डीसी है हम लोग प्योर देसी जाहैदों कौन आया है कोई भी नहीं सुअर आ गया था जंगल है ना इतना है दिनैनिखौ देखादे खामानि गया मानो बोले उन्हें सिर लेके मैं गोपुर से हूँ गोपुर बोले गफुर आंनि लोगो दंलै गोपुर उसका दोस्त है गोपुर में उसका दोस्त है मा नाम दे गोपुर नेक्स्ट देखसरो माने गोमो नुखौ जोंखौलाय ओरै मादिबायदि नुयो आयौ साबसिन बावसो दे ओरै लानोसै र' ओरैसो लानांगौ ओरैसो मा होनदों बहाय मेलन गिटार दामबाय उनाव इयारफन खोनासंबाय किसु दामबाय गान खनबाय देद'लै नै हरदों औ मा हरदों Makan kono daily ना होदो हमें दिस आधा सोडा नवा फुल ना होगा साइदुर कॉलेज सुनती है क्या साइदुर हम लोग कुपुर का है क्या गुपुर का होगा शायद मुझे भी पता नहीं है मतलब हम ज्यादा उधर नहीं जाता है ना इसलिए एक बार भी नहीं गया makan kono ना होदो दे हाँ मेलोन ने उसको बोला था मेलोन मेरे को बोल रहा था वो लोग को भी बोला था गान बजाने के लिए गिटार लेके आ रहा देख गिटार ये गिटार बजाने के लिए है मेलोन आपका दोस्त आ गया है देख गिटार इन्हें पापा ने गिटार रंबाई ने मिलता है गिटार बजाने के लिए बोल रहे हैं ईयरफोन क्या है ईयरफोन हम लोग को तो नहीं है ना और किशो भी नहीं है डिस्ट्रिक्ट का नाम क्या है आप लोगों का हाँ कोकराझार डिस्ट्रिक्ट है कोकराझार डिस्ट्रिक्ट का है और मैं बताती हूँ ओ मैं को पता है ओ बोल रहे ओ ayo Ini dah message ni ba. This is the head of the message spew.
Melon melon apa nih melon ale makanku apa nih sih deh makan Makan kok kunen. kunen makanku kuno deh kita deh start dulu gitar bajanya देखो ना baja bisa damna kunen bija ke oh deh देखो dikau ना nanti deh अच्छा deh गिटार बजा के दे तो देखो ना दे दाम लो लगा म्यूजिक आक्रमण करो deh ayo beku mah nih sudah Nail. नेल नेल deh Nail तो इंग्लिश से होता है. मिलोन अभी तक नहीं है मेरे भी गिटार है तुम्हारे भी है मेरे को लेके आओ ना हम लोग को लेके आओ हम बजाने के लिए गोपुर का साइड महाजन होता है. मालिक रहता है क्या उधर deh sebakan kunen हम गरी गए इधर Dengan होने. deh Makan. ओ मेलोन क्या हो गया coba मेरे भी गिटार से नो बनी सच्ची मिलोन फिर मिलोन करे होते Melon. ada melon melon सोरजि सुमानि थांहां थाङाहाय बेरायहैनायाव माने थांहां थाङाहाय furanya बेरायहैनायाव इस्ते मुझे आब्लग बाजाने नहीं आता होनदों mana गिटार दामनो रोङा होनदों आता है अपन लोग को आता है नहीं आता है बोल रहा है यूट्यूब बिना बिना आंना YouTube dong औ बेनाबो इउटुब आंना दं YouTube dong Rosmi Narzary D बाव सब खालामनो थिनबाय जाबाय एसे सापर्ट खालामबानो जाबाय आरो बावदों इउटुबखौनो आं YouTube बावदों आरो ना रश्मि नार्जारी दी इउटुब चैनल बेना मा रिमय बियो हाय न होनो शेषंक्र हाय हेलो शेषंक्र हाय हेलो मोजां मोननायफोरलायो रैनोसै आयो मेलन शेष नोंनि गोसोआ शेषासै आइ मिलन गोसो दोननाय मोजां मोननाय बेफोरलायो रैनोसै बजाने आता है देखो लानाय सोरबा लायो बेफोरलाय थाखायोनोसै सोरबा मोनलायलायैनि फाग्ला फाग्लि जादोंसै दे ओमफ्राय फरायबावदो कमेन्टआ ओमफ्राय मा होनदों बे हाय नुनाय नुवाखै मेलना दासो नुदोंमोन इउटुबाव बेनाव नायनो आं इउटुबखौ होनदों नामा नै चिचंक्र वाव नुदों मा होनदों बे इउटुबा मा होनदों बे मिलना इट्स सो बिउटिफुल लाइ यूट्यूबों बिना नाय खायना मा बुजियाखै हिंदी सॉन्ग गाओ ना बोले हिंदी सॉन्ग मुझे तुमसे प्यार है देखो लगा देखो मैं दुनिया की अंत तक तुम्हारे साथ ओ गाया है पूरा नाङालै नोंसोरखौ तुझे कौन बोला है लेने के लिए पागल कहीं शेष मिलनखौ रायबाय दे फुरा रायबाय दिनैहाय दं मोनला नांबाय नाङालैनो नोंसोरखौ गावखौबो सोरलान्थिं मिलनखौ एफा गोजाननि लाया माथो आङो खाथि नुनाय बायदि मोनो जिखुनु जा मिलन नोङो आंजों बारा रागा दाजों दे जिखुनु जा आंनि इउटुब चेनेलाव थांनानै नायबानो जाबाय मा होनदों बे मिलना आयौ मिलना रागा जोब्बाय नंदों आयौ गिबायहां आयौ बहुत माने अच्छी है लेकिन ये लड़की बहुत गाली देता है ये कौन ये क्या गाली देता है उसका गाली यहाँ पे मत जाओ यार सॉरी बोलो सॉरी लोगोफोर सॉरी दोस्त लोग हाँ बोल रहे सॉरी बोल रहे यस बोल रहे आयुलै रात में आया था हम लोग के लाइव पे लगभग 500 के अंदर में लाइव था दे मोनसे भिडिअ खालामना होलांदों आंनो क्या वीडियो बनाने के लिए बोले गान खननाय
म्यूजिक माबा गैया नांना मुगुर गैया फैसा नांगा लांगा नहीं मैं नहीं नहीं अर्जुन कमान क्या बात ये क्लास है क्लास ये ये घर है ये घर घर है घर क्लास नहीं ये घर पे ये घर है घर है नहीं गिटार बुलावा नालाय हम लोग गिटार क्लास नहीं करते करता है करते माबो से जो इंटरेस्ट लाइना को मिथिबाय ग्रुपआव Nay Milon na fungro nay. Fuska samsini fuska ha milon Nangale ang. Ay Milon ko gusto to baby gusto to ba rohai sirangni ko isi logi janago Ayup ani ayo ko isang anil ni hirikmi lim naisoi Bidu nai nama bidu ko nai nanga ये ले Pin YouTube channel को नाइट ब्रा ये लड़की क्लास क्या है लड़की का उसका रेड कलर का और येलो कलर का कमेंटो पहले हाँ कमेंट पहले उसकी बात बताएगा Adi किसका बोलो येलो का रेड का रेड कलर तो क्लास 10 अबे अभी नहीं बताना था रेड रेड और येलो ऐसे बोले और दोनों भी चाहिए क्या हम बोलो, 10 बोलो। पे और ये ani ko funga ये मास्टर डिग्री पास है और हम अभी 10 में हैं अभी एग्जाम देना है अभी हम मैट्रिक देने वाला है मैट्रिक फाइनल देगा उसके बाद बिहार रहने के लिए जाएगा घूमने के लिए जाएगा उसके बाद गोपुर जाएगा घूमने के लिए तुझे मीट करने के लिए जाएगा घर पे तेरे क्लास घर 11 पे पे जाएगा गोपुर में ओह इतना है छोटा ओह इतना सूता है क्या मतलब छोटा मतलब अब तो इतना बड़ा है ना वो लोग को बोलो ओह छोटू ना छोटा छोटा है क्या छोटा है मतलब चुन चुन चलो असक बनाया सुनिया हम लोग थोड़े करेंगे अब उनका एक थर टूटा फूटा हो गया है क्लास कितने क्लास 10 बोला है मैंने क्लास 10 अब पता नहीं है क्या क्लास 10 क्लास 10 बोले जल्दी 10 ऐसे बोल 10 है क्लास 10 बोलते हैं 10 में अभी स्टडी है उसका स्टडी में है अभी तक मैट्रिक फाइनल है ना उसकी वजह से देना है ये 2024 में देगा 2023 ना इसे 26 में देगा ये 2023 पे 24 पे हाँ देगा और बिया भी करेगा तुम के साथ मैट्रिक पास होने के बाद आपके साथ शादी करेगा बिया होगा ले आर्मी Sakri sakri lo la nani. nani mentap tap Pina pina go. go Milon नोंगार जोंबायना मिलन आयौ आं दानो थैनो गोसो गैया मिलन जोंसो थैनांगौनो हिनजावफ्रा थैया गोसो गैया मालाय दस्राजों थाङो जोंहासो थैनांगौ जायो जोंहा साख्रि नों मोननाया सानना नाय मिलन मिलन हौवाफ्रा मा साननांगौ जों ये सेसलै नोङो ये देख वो अंजन कना क्या बोलते हैं कमन वो बोल रहे लड़की को आर्मी बनाने के लिए अरे लड़की आर्मी होने से क्या इनिमी डरेगा क्या तुमको अरे पाकिस्तान का डरेगा क्या वो एक गोली से मारेगा वो लोग हम लोग तो नहीं मारेगा ना बॉयज लोग में नहीं मारेगा ना लड़की एक बार गोली मारने से सिर हंस रहा है क्या मेलोन क्या हो गया अरे इतना क्या इतना बड़ा एटीट्यूड दिखाती है ना इसलिए मैं क्या था मतलब हम लोग एटीट्यूड है क्या हम लोग एटीट्यूड नहीं है एटीट्यूड है
हम लोग अयो गोदोना को जोने nih एटीट्यूड बोला है अपन को टू लेवल बढ़ रहा है लेभेल 12 टू लेवल है asyik level bara ya और जेलायनो नों थैदोना जाम्बालाय नेमखौ tiga balik नोंखौ गोबोरखिना दाफबहैगोन आं मोखाङाव बांद्रायखौ melona माइनास नो मिलन माइनास melon ku ses melon नोंखौ रायबाय दे गोग्गोमनो दिनैहाय लाइभआव मिथिबाय गाज्रि दामोन आरोना एकदम जकिंसो बानायदों आरोना बियो जोंना जकिंआनो बारायलांखायो नै बिसिना गय बागाना नै गासिबो ओरैहाय बे गासिबो गय बागानानो लालै नोङो मिलन लानो गोसोबा हनै गय बागाना गय बागानानो गय चिराङावबा बिदि दंना गैया चिराङाव बिदि दंना गैया नै थांनोसो नागिरदोंमोन ओमफ्राय ओरैबो दं गोथां जोंना हरोलै melon emang deh orjali nih orjali nana जेबो नङालै ओमफ्राय नोंथ' बिदिखौ जेबो खर' दासा जोंना बिदिनो खावा औ एसे मानसिफोरखौनो माबा मेडिसिन जाहोना रायलायनाय बाथां मोनलायलांबाय आङो जों पलिअ जाब्रेदों बे उन्दैया ए दाउ खिबु जाब्रेनाय बारा जादों क्या बोल रहा है अरे लड़की लोग नहीं आते रहे मेरा जो मैं लाइक किया रहता है ना फुसका जानोसै तु जाबता नों फुसका जानोसै बायगौ फुसका फुसका जायालै फुसका जाबा फुसका जाब्ला मा जायो खिथाहरसै फुसका जाबा देहाया गिदिर गिदिर जायो खावलाय गिदिर गिदिर जायो गथाव मेलन हनै फुसका बायदि गल गल जायो फ्री रोल मान दे सिरिले सिरिया कौन बे आइनायाव नुनाय सानैया सोर दा हम दाउ खिबु जासोग्रा बे आंसो माले अंजन क्यों बोला कमल अंजन कमल हमारे तुम लोग भाई बहन है क्या हाँ भाई बहन हाँ मतलब लड़का लड़की लड़का लड़की ये बंदा है हम बंदी है मा उदिसा दे मिनना नहीं मिनिबाथाय बिदि जायो बेना मारै दाम थप थप थुयो हम लोग थुआ ओ बोल रहे हो ओ ओ मतलब क्या है ओ एम ओ ओ सनम बोलो ना तुम मेरा यस yes na dana यस yes na यस यस मतलब नंगौ नंगौ मुझे हिंदी आता है ना नहीं अपन लोग को हिंदी आता है तुम लोग हमसे हिंदी काटो बंद करो माबाजोंहाय थाबाय बादां नै मादिजों नै what are you doing now we are dancing chakalaka boom we are दे रोजाबदो सङानो we are doing live देले बे मिलननो खोमाखौनो गावसियो जोबनि खोमायाव इयारफन सोनानै ला देरजाबदो सङा गावहा गाननि नामखौनो खिथाहराखै मिलना गाननि नामखौ खोन्थाव दे मा गानखौ खननो गोबोर माने गोसो थोननाय गान नाम खिन्था होनबासो रोङो जों गानखौनो गावला जों गोसोआव मेरला गान दं नालाय ओंखायनो जों बावो माखौ जिन्दगी होननायसै खाबिना आइ खाबिना बे माबानि मिलननि खुगाखौ दा बिदिनो दासैगोन आं स्टिकारखौ दौहैलै सोलाना मोनफैयाखै दा बे उन्दैनाव हा सोर बे मिलन चिरांनि होनबाय दा चिराङाव मा मा मोनजायो चिराङावहाय ओरैबायदिब्रा बे जासिलै आरोना ओंखायनो जानायखौल' सोङो बियो चिरांनि रायलायनाया एसेब्लाबो दस्रा जायोलै चिराङा दा सबायसो होनलाबायो खाजाफोरखौनो माबा नोंसोर लागोआव मा मा सबाय मोनजायो खोन्थाहर मिलन मा सबाय गथा ना गुदुं ना माबा बाला गुदुंखौ बाला गुदुंखौलैनो बाला गुदुंखौनो बाला गुदुङाव बाला माने गौरांनि बङाइगाव बारनानै बङाइगावनिफ्राय गोरैबा औ बङाइगावनो गोदैखायोदां एफा खाथि चिराङा क'क्राझार डिस्ट्रिक्टनिफ्राय मानो एसेबां सिथुर जायो लाइनाव नांजाबनाय बर्डार लाइनावनो औ Hey, you are no understood in English? Yes, of course. Of course, you understand. He understood English, no English. मा होनोब्ला बे मोनसे मोना
नोंसोर गामसा बिखुल गैया मेरा होननाया चिराङानो टप इसो टपनो टप अफाय थौ होननायखिसो जायो अफाय थौ माहायथ' टप सोरगोआवनो फादालाव नोंसोर थैखांनायनि उनावसो टप जायो गोथाङाव टप जाया नोंसोरो मिथिबाय आइदै आयै आं जोबोद लाजिनाय मोनदों चिराङा टप होनबाथाय आंना खर'आनो गलिंलाङो चिराङा मानि टप होनदोंलाय हिनजावफोरनि मानि टप दे हिनजावफोरनि टप हिनजावफोरनि हिनजावफोरनि ना हौवाफोरनि टप दे वाव नो थेंक इउ भेरि माच WOU OMG नुबोद्रा सासे 143 इउ होनदोंमोन ओमफ्राय दे चिराङाव जोंनो मा मिथाइ मोनो खोन्थाहरदो दे जों थांना जों जाहैसै बायनानै जानलाबायनो हागौ मेला जाबा थांलाबायनो हागौ जों सबायसोलै मेथाइ होनो क्रिसमास फालियोना फालियानो चिराङाव मालिकआ नै मेलना आंनि बडिखौ नाय नोंसोर र' देखायना हेलौ नै आइ एम खालामदों खालामदों आइ एम मा खालामदों I know you are Bodo, you are liar, you are you liar. Mama missing na मा होनोमोनलाय दादा? मिसिं होननाया बर'सो ओंखारबाय दाना। फरायनायावबो गैया साल्ला फरायनायाव गैया नोङो नों बेसेबां दं फरायनायाव हा? क'क्राझार बाथाय खालि बायरेल' क'क्राझार बाथाय खालि बायरेल' बोला क'क्राझार बारनानै खालि बायरेल' ऐसे बोला उसने बोला लायर मिसिंखौ बोलाय मैंने वो चिरां नै ये क्या कहती है होनदों ये क्या कहती है हम कहते हैं मिलन नार्जारी क'क्राझार बाथाय खालि बायरेल' नुखायो बायरेल' खोनायो हरावनो सिरि लाङो नों जोंखौ नायनो मोननानै थांबाय मिलन बर'दिन जानो थांगोन नोंनाव गया बाहर दाद खाने के बाद माने बर'दिन जानो फैनाय जोंनाव होनदों ने सोरले मिलन जे जागोन दे मिलन थांगोन नो टेनसन लकेसनखौ थाब कारजों लांफैबा थांगोन सोर लाइभ दंमोन दिनै बर'दिन जासोफैना बर'दिनाव फैदो क'क्राझाराव मा जानो गोसो सोर अनलाइन हे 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 ला ला हे खुदा तुम्हें असमीज तुम जाए क्या अरे असमीज जानते हैं मुझे आता है असमीज आता है मुझे क्या बोलते हैं आपकी तरह है मैं आपकी तरह बिलिफां नार्जारी बिलिफां फैलायबाय हनै बिलिफां हा बिलिफां बहा बिलिफां फैलायबाय बहा हाय हेलो मिलन जोंना एखेखा बिलिफां नार्जारी हाय हेलो सोर बिलिफांमोनलाय नोंथाङा बबे जायगानिमोनलाय खिथाहरसाय बिलिफां बबेनिमोनलाय खोन्थाहरलाय खारौ खान्दै बिबारा हरावनो बारो हरावनो हेलो बिलिफां नोंनि गोसोआ Anjan kaman Ganguana Gangawana Suripara mo नै Suriparaयाव सिनाय नङा Suriparaनिनो जोबनायाव गुमै बिलिफां गुमै बिलिफां नामा गुमै नोंसिनि न'आव जों थांनो नागिरदों जोंना एकदम केरेलानि मानले बिलिफाङा सुरिपारा नैबे सुरिपारा अबे साइडजों अबे सुरिपारा नङा सुरिपारा अबे साइडजों गिर्जानि अबेजों गिर्जायानो दां सुरिपारायानो ना गिर्जा नै दया बिदा बिलिफांसो दां नंगौगोन बिदिनो जागोनदां मानसिखौथ' नुवाब्रा माने
Sekarang continue. मुझे नहीं आता रे थोड़ा थोड़ा आता है फिर भी मैं ट्राई करता है कोशिश करता है इमान रे गिर्जानि खोलानो होमबा नोङो दयानि बिदा आरोना दया गुमैसो जोंनि गुमै दया बिदा गुमै गुमै बोरै गुमै जानांगौ जोंलाय मासै दया आंनि उन्दैबा बोरै मासै जानांगौ आदावखाबा नोंनि गिदिर औ सियाबो खोला ओंखारलायगासिनो दं गावनो Daniel silang Ini mamanya baru mereka nampil tuh aja. Hindi mama lagi nih ya. Sing hindi kong lagi nih ya. Baru mana? हम तेरा है गिर्जानि खोलानो लेवनाय बिलिफाना मा नुदों सङा खन्दनो आयु मा गान खननांगौ दे आं गानखौ रोंलायलाङालै Ayo susmita aduh. Susmita mau Nurbo नोंनि बे बिलिफांना माबा थामनिला माबा हिनजावनिसो नै गोसथोनायनिसो होदों थामनिलानो आं बिदिबा खनाथ' बिदिबा खना आं नायना मोजाङै मोजां नायनो मोजां नायसै मोजाङै हिनजावनिसो खना बिलिफां नों बाजिखौ लाना फैदो जोंनाव Brodin जानो बर'दिन जानो Brodin जानो बाजिखौ लाना फैदो जोंनियाव अमाजों दाउजों दंखायो जोंनाव बर'दिन जानो फैदो आदा बर'दिन जानो जाबाय दा बिलिफां बिदिसो नै जोंना गाना बाजैखौ लाना फैनो थिनदों जोंनावहाय बेबायदि गान आरोना प्रफाइलनि गेजेरजों औ नोंनि प्रफाइलनि गेजेरजों आं नैबे गानखौ खावलायहरनाय जाबाय दुंखांनाय जाबाय मिथिबाय माने बानायनाय जाबाय होनदों आङो बरियासोखा एकदमबारे गाज्रिखौबो गैया गाज्रिखौ खनना लाबोखाया गाज्रि खननाय माने दाय जानाय ओंखायनो खनला आं गाज्रिखौ एबार दा सोर फैबावगोन र' बे मिलन ना मा होनो मिलना लेट्रिनाव दङदां मिलना चिरांनि सिख्लाखौ नायनानै क'क्राझारनिखौसो मोजां मोनो मोजां मोनाखैसै Miluna चिरांनि थं होननानै एबार ना गस्पेल सं होदो एबार गस्पेल संनो मिलनालायनो एबार गस्पेल सं होनो थिनो हनै मा दे गस्पेल सं मा गान एबार ना गस्पेल सं होदो लाइभआवनो रंजा दे लाइभआवनो होनो ना ओरैनो बे भिडिअ बानायना हंगारनो बिनि हंगारनो चेनेलाव नामा खिथाहरसाय दे आंनि चेनेलाव ना सोरनियाव खार'खान्दाय बिबारा रंजा रंजा दे मोसा मोसा दे रंजा रंजा दे मोसा मोसा दे फोरबोनि मोनगोनाया बागुरुम बागुरुम मोसानानै दे खननि दे कन्ट्रलालाय जा बरिं मोनदों गावसिनो कमेन्टखौ हरा नालाय ओंखायनो लाइभआवनो दे लाइभआवसो होनो लाइभआव बिदि खनलाबाय जायाना लाइभआव बिदि खनजायाना लाइभआव बिदि खनजाया गाइसमोन गाइस ससे खनना हरसै दे बेखौनो दामदो रंजा रंजा दे बिदिखौ होनो गस्पेल नर्माल खनसैब्रा बे नांथ'लादां मालाबा सुरिबारियावनो थांना खनहैसै जों मालाबा गिर्जायावहाय औ ज'नो सानैजों खनहैसै इन्ट्रेस्ट बर'दिन जाथावथाव औ
बर'दिन जाथावथाव ओमफ्राय अमा बेदर जुना हरफानांगोन नाथाय बर'दिनाव दाबाव आरोना हनै सोरबा जालायबाय नामा मा जालायखो आब' रश्मिनि चेनेलाव क्रिसमास सं लाबो दोंसे दोंसे मा होननानै दोंसेल' दोंनैखौ लाबोगोन आं र' दोंनै दोंसे होननानै दंसेया फैया मिथिबाय गरसि फाग्ला फैयाबा फैया नोंसिनाव हावर लायनांसिगोन लाबोगोन आयो मा खालामना थाबावनांगौ थ' फैलायसै बिजों मोजां आं मासि फैबायदां रंजा रंजानो मानो खारखो ना दुगैदों होनदों नोङो ओरै फैनानै ओरै फै मा नायदोंलाय फैदों बिसोरो बैखौ लायनो नोंसिनाव दानि मारै बिबारनि फिथाइ माला जाहैबाय मानसिनि मानसि बिफांनि बिलाइ बादि इसोरा फिनफिनो होननानै थानाया दे दामलाय दे चलो चलते हैं चल भाग चढ़की बिदा बिदा लाना खारसै आं स्वेटार गानखाबाय भाग भाग गिटार दोनदो न' सिङाव थुमसां बिलिपां बाबु र' लाबोगोन फैद' दुगैलायनांगौ फैदो हा मादै जों बैग्रिलाय मादै थांनोसै नोंगौमोन जिबारा बैग्रिलायनो लिंसै दसेबाबो र' आं ड्रेस गानखानि एसे गाहायनिखौ संकस बे संकस जों संकसआव बेरायहैनो नागिरदों आरोना आदैखौ ओमफ्राय जोंनि न'आ इउटुबानो दादा मिथुनिसो दादा मिथुनियावनो जों बानायो नै सासे रावबो दहायनिफ्राय ओंखाराखै आदा आंनिखौ मानिथ' थांबा मिथुन था नोङो जों थांसै फैद' साथामजों जा लिंगोन जोबोद लिंगोन गुमै फैदों आरोना जोंनावहाय थिबखायनि ओमफ्राय बेखौ बैग्रि लायनो लिंसै संकसआव दाइनि मारियाव
nih aku nilai ambas aku tuh. Kan aku lapuk wes sih empai. Halo, bua थांजोबखो लोगोफ्रालाय? बहा थांजोबखो लोगोफ्रा? हो? फाय थांजोबखो नै रावबो गैला। बाइकआ लाखिना जोंबाय फैगोन दा फैगोन र' Ayo ada. Woi. जोंनि दुब्लिबारिया दादा बियो। जोंनि गय बागान बे लोगोफोर फाय थांजोबखो मानसिफ्रालाय? सुसन्ता हाय. हेलौ. ओइ. What? Lại mà थाङो? आं लायालै. लाया आं. Nani Aria खारजों फैदों दा? बाइकजोंनो खारजों? हो? इ बाइकजोंसोनो। थोथो मिथुन। Aris biara. बाइक सालायनोथ' बाइक सालायनोसै होमबा? Baik sana itu kubuka kemana? Kata baik hang. Hang sampai mana hang baik kan? नै मा खामानि मावदोंमोन होननानै जेबो मावाखै ओरैनो नै बेरायलाबायदों दुब्लियावहाय बैहाय थांनो नागिरदों बै बागान नुहुरनायाव मादै मोननाव थांनो नागिरदों बाइक सालायहैनो नागिरदों ओरैनो टाइम पास सुसन्ता अबिनि सुसन्त ना मा होनो रमानिसो बांसिन लायो आं सुसन्त अबिनि सुसन्तआ आयु बाइकखौनो थिखोनो हायो सोदोमा गोलैबाय आयु सोदोमा गोलैबाय अननाय मिनिनायखौ लाजिबायगोन बाइकखौनो थिखोनानै दोनहरबाय मारुआव मिथुनाबो जोंजों थांफानो नागिरलायबाय नामा क'क्राझारनि नै सुसन्तआ क'क्राझारनिनो सिनायो नों Saya angkut kereta ni गासिखौबो सिनायजोबोथ' आंना एक्सपो दं आयु टमी गोग्लैनानै लाजिनानै बाव थाबाय आरोना नोङो लाजिबाय गोग्लैनायखाय मा ओंख्रि जाखो मा ओंख्रि जालाखो आं गाखोगोन दे ओमफ्राय आं खनसे सालायगोन जोंबो क'क्राझार डिस्ट्रिक्टनिनोखा आइदिहाय जा गोसा बुना खारलांबाय बेनि गय बागान बियो बे रेड कालार गाननायनि जोंबो क'क्राझारनिनोखा क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय रायमना साइडनि जों रायमना थिंजायनि जोङो रायमना थिंजायनि सुसन्त रायमना थिंजायनि जोङो बेंगलनि ओंखायनो ड्रेसा नुवाखै माबायदि गानो बेंगलनि साला मा गामि माने नास्राय बिल नास्राय बिलनि जोङो नास्राय बिलनि लिबु जानोबा फैनो हागोन माने ओरैबायदि लिबु दं नै एक घन्टानि बारबाय नै सुशान्तआ नोंखौ सिनायगोनदां मा गामि होनदों बिसोरखौ सिनायथा नै बेखौ सिनायोबा फुथिमारि ना फाथिमा इउटुब चेनेल दंजोबो बेनाबो इउटुब चेनेल बे आदैना SYT आं मोखांसो लाबाय दंमोन मोखांसो लाबायथ' आं बिलाइ मोखांसो लादों आं नै सान्त क'क्राझारनि सान्त नोंसोरलाय बहानि
बिलिफां बर'दिनाव मोसानो फै फैबाय दानो न'नि गोजा नै गोथां नै बिलिफां लिंहरदों नोंखौ सिरिबारियाव थांगोन बाबु बिदि होनायलै मा दिनै बाबु बिलिफां बैग्रि लायोबा आंबो लाबो दानि मारियाव नानि मारियाव दाबो 80 थांनो नै 80ल' 100 जानांगौ 100 मानो लायगोन नामा बाव 1K दाबो 70ल' 18 19 100 18 19 20 21 बा थांगोन दां Happy Problema.